हामबाय मारि माखा आं चिनि बुरि बदल इनि आखायबा TWF नि चिनि सेंट्रल नि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट जनरल सेक्रेटारि सहताय बिनि चिनि ब्लक वाइस प्रेसिडेंट बरनो हामबाय मारु जों लामाव किसा बाथा दमा जरा न बर फायरिखा हेगाय जोंनो साका अर कायसे चिनि बुखुक जोंनि न खामै खूब लाला थातां दंजाखा साइसुं तंनाय पारि किसा नाय थांलायना आबो खानामा लग लगे आं बेलायखनो दुख नांखा बिनि न खाना खामानि खानावै आंबो आयंगो आम्बासो प्रग्राम तंफाना अर किसा मा हापायखा हेगाय बनि बागै जों जा मानसाक जों सुबानाय तिनि तो हठात के फैमाबा चिनि मैडम गीता सुबाखा आं मता किसा सुबानाय ओंखाय आबोनि यागुलो जों बना माइरं माइखारक जों रहनाय कयेक दिन बिसिङावनो अमा हायखायनो चिनि गामि आमचायाव गोरों जागायाव गोबां मा नबार कतर फै वातै फैयै कुथा कुवागो नक बायो सेमा बमा हायखायनो गोबां मा चिनि बिसेसके नर्थ गुमुटिव साउथ बाय गुमुटिव बेलायखायनो देर अवस्था खालायखा चिनि वेस्ट बाय खुवायो खालायखा हायफान जों जे मानसाक अन्तत बुबाग्रानि बिसिंतै जोंनो जे दागि मानि ओइ जे सुबाना नांगौ सुबाखाय चिनि बरक आव किसाले अन्तत सुमानखाय किसाले बिनि तामने बनो একটা উপকার হঙ্গো গাবরनि बागैनो जों जेखाने खोनाखै जों आरो थांगौ जों बाव आसले गोबां सुबाय मिया ओंखाय सरकारनाव जों सानाय आरो लकेल चिनि EM सारनाव सानाय नागा मन्त्रिनाव सानाय बना जेना कायसे काहामखाय तांग्रि नांथं जों मिनिस्टार थानि बा चिनि EM सार संनि थानि जों अमनो कयनाय जों तो जास्ट अर नायना फायले माबा जों जा मानमानि किसे मिसा सुबालाय जाखा आं नंनो जतनि नंनि बिसिंतै जतनो कयना मुसुङो चिनि तिप्रासारक जेखाने पानांथं हासपाताल पांथं एक्सिडेंट पांथं निने साखामियाङै पांथं যখন বিপদক লাইতো हांखाय जों অন্তত যতनो सुबालायना दरकार कारण जों नंनि बिसिंतै बिसेसके मिडियारनि बिसिंतै आसुक बिसिं बासांनि चिनि बरंनि जों जालक लाइतो मारक नरक जब फुनुगो आबनो चिनि बरक जब खाफ्रुम फायलायो गोबां मा ससाइटि रक गोबां मा NGO रक जब फायो आबक आसले बलाय कुरमाया अमो बिसेसके चिनि 2019 नि सिमि जे बिसेसके कर'नानि फुरनि सिमि न चिनि बुबाग्रा सुबामानि जिनिसनो जोंनो जोबोद फोरोंखा आबो जों जत्त बरंनो जों तागबो आबो बोखाव नारगैनो जों सुबायलायतो आं ता पयजन्त अर फायखाना माने कोनो खबर मायाखो হয়তো কোনো জায়গা গ্যাপ ডাং টঙাছে মায়া চিনি মানে ইনফরমেশন রক মানে কে গ্যাপ রক ডাং টঙাছে মিয়া গ্যাপ রক পাং টং মাখানা आं कयनाय अरनि जे तहसिल चिनि जे मुंगियानि जे तहसिलदार अर फायो अर जतनो न खामजां माने बिनि अन्तत स्टिमेट खायतलांनानै थं अमनि लगे लगेनो भिडिअनि माध्यमे फानो रोंथं डाइरेक्ट SDM नि आरो फानो हकांखाय RIDF नि हयते अनेकटा दावखानो रां रिमाया मको गया अमहाय गोबां मा फान दङ प्रत्येक SDM नि यागनो गोबां मा फान दङ फाननि बिसिंतै बन नकाया तांग्रि मांता